गिबि गिबियावनो आङो दिनैनि नैबे मोनाबिलि समावहाय समनि रादाब खौरां लाफैगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिनाय थाबाय। आरो लोगोसे समनि रादाब साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नायगिरि बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिनाय थाबाय। आं दिनैनि प्रेस मिटआव फैनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जे मैया 28 तारिख आगस्टआव जोंहा एपिबि गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एपिबिनि प्रेसिडेन्ट मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि दैदेननाय बे एपिबिआ मैया 17 जन जे केन्डिडेटनि नामखौहाय फोसावबाय। दा फोसावनायनि बेलायावहाय आंखौबो 14 चिरां दुवार ब्लक कनस्टिट्युन्सि हिसाबै आंखौबो मैया फोसावहरबाय। दा बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं केन्डिडेट मोनगिरि हिसाबै आङो जोंनि एपिबिनि प्रेसिडेन्ट मानगोनां अनजालि दैमारि बायद'निसिम आंखौ केन्डिडेट महरै फोसावहरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरबाय। आरो एपिबिनि साफ्रोमबो जेनेरेल सेक्रेटारि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो गासैबो पिएमबि बडि आरो गुबुन गुबुन बिथिङाव थानाय एपिबिनि दैदेनगिरि नोंथांमोननिसिमबो आंखौहाय बे 14 चिरां दुवारावहाय बिजाथि हिसाबै लिस्ट फोसावहरनायनि थाखाय नोंथां सारमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थाबाय। दा नैबे धन्यबाद होनायनि गेजेरजों आङो जे 14 चिरां दुवारनि सासे एपिबिनि केन्डिडेट हिसाबै आङो बेखौनो खावलायदेरनो लुबैदों जे 14 चिरां दुवारनि साफ्रोमबो बर' रायजो राजा जाथि जन'गोष्ठी हारिसाफ्रा जे गोदानै दाजानाय बे एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौहाय फैगोन थानाय बिटिसि इलेक्सन 22 तारिख सेप्तेम्बराव जानो गोनां बे इलेक्सनावहाय गावबागाव केन्द्रनि सेन्टाराव थांनानैहाय एपिबिनि जाहाथे सेम्बल दाम्पार सावगारियावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाया नायस्रां औवारिनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन बेखौ मिजिंथिबाय। जुदि आङो साफ्रोमबो बर' रायजो राजानि अननाय आरो सिबिनायखौ जुदि मोनोब्ला आंबो दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि सिङाव थानानै बे 14 चिरां दुवारनि गासैबो समस्याफोरखौहाय रायजो राजाजों थाफानानै आङो अरायसम मदद होलांगोन, अरायसम बेनिफ्राय देरसिन खामानि मावलांगोन होननानै आंबो दिनै मोनसे फोथायनाय गेजेरजों दिनैहाय नैबे अनजालि बायद' आफादगिरि एपिबिनि आफादगिरिखौ बरायनायजों लोगोसे आं साफ्रोमबो रायजो राजा 14 चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंखौ बजबना लागोन बेखौ मिजिंथिनानै आङो दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।